जों चिनि मानथाइनो साननानै थांखांखाय जों उग्रबादी हिनजागो फुटाम खालायै बाजी सकलायखा वाक तानै चालायखा पुन तानै चालायखा दिनै फुं 6टानि सिमिनो लाहारका सुजाक चिनि कमलपुर 45 और 5 नम्बर ब्रिज चिनि श्रीरामपुर खबजागो अम्म दुराइते श्रीरामपुर खबजागो अ जागाव लाहारका सुका पिसफुललि जों गाहाम कुरुंख्लायनो लाहारका सुमानि ताव पाइथाकनि दिगे थाङै दङ जों खबर मानखा ताबु चिनि बुबाग्रा फेसबुक लाइभ वाइनि फाइ माने यागुलो बचुंनो ककसारखा पहिला फेसबुक लाइभ फाइप्रु साका जे नरक ता रसादी नरक आचुगै तंलायदि हर आइखे हर आइलायदि रिटर्न माइना साक अबदि हिनि साका ताबुक तैसा हाइनो हाइ लाइभ फाइ तैसा सातिओखा आबुनि बागै चिनि बुबाग्रानो बेलाय खना हामबाय मारुओ ताइ आबुनि यागुलो चिनि इंडिया गवर्नमेंट चिनि सेंट्रल गवर्नमेंट नबो जों हामबाय मा याफारो तामनि बागै हिनबा जों बुक्तबुगि तिप्रासारक तिनि सालजानि सिमिया 70 75 76 बछर दरिया जों बुक्तबुगि उंजाक आबुनि बिसिंगो चिनि मानि कक ब्रकनो जों मेजॉरिटी गोबां 95% तिप्रासारक रोमान स्क्रिप्ट बाय कक ब्रक ककनो सुइनानि नायै दङ फियाबा जों मानियाङै दङ आबुनि बिसिंगो नरक नुगैमान खातैसा हाइनो हाय जे त्रिपुरा मध्य शिक्षा परिषदनि जे प्रेसिडेंट चिनि धनंजय घन चौधरी महोदय ब जे प्रेस मिट खालायरि माने जे थांनाय 12 तारिखो बांला लिपि बायनो बांला स्क्रिप्ट बायनो ककब्रकनो मा सिनाय जों रोमान स्क्रिप्ट नो एक्सेप्ट खालाय मैया नै सामानिनो तिरायनो तिने जों बखा दुख नांगै जिने तुं सापुं जिने जों तिने लामा कासुलाइजाक हिंका अ लाहार कासुमानि बिसिंतुइ खलायै जों तिने खबर मानखा जे ना चिनो बरक एक्सेप्ट खलायका जों नुगै मानखा थाइसिंगो चिनि त्रिपुरा राज्यनि स्पोक पर्सन ताबुंनि रुलिं गवर्नमेंटनि स्पोक पर्सन ताइ चिनि सुशांत चौधरी ब निजेबो साका ब ताबु मिनिस्टार होम मिनिस्टार हिंकाय ब तिनि डिक्लेयार खलाय रिखा जे ना ककब्रक ककनो रोमान स्क्रिप्ट बाय आगे जेबाबे सामानि हाइनो सिमानि हाइनो चिनि बसारक चिनि चराय खनाय रक बरक सिमाननाय हिनै सामानि बागै त्रिपुरा गवर्नमेंट नबो जों हामबाय रुओ ताइ चिनि बुबाग्रा नबो बेलाय बुबाग्रानि चाइतक मंकरि हिंकांकाय जों तिनि साक जरातै जों तिनि अ जागाव सगैमान ग्लाखामं आबुनि बागैनो आबुनो चिनि कतर कक नै जों वानसुगो हिंकाय आबुनि बागैनो जों ताबु पाइथाकनि दिगे थाङै दङ जों ताबु रेली खलायलायनाय चिनि इएम चिनि अनंत सार फाइ दङ बनो जों नायसिंलायजाक ब फाइमाने यागलो जों रेली खलायमाने बिसिंतुइ चिनि अ लामा लाहर कासुमानि न जों मथाकजाकनाय गाइते कैसा कक जों सुजिल मिडेन बिसिंतुइ नुखा जे चिनि आगलिवो हाइकेनो स्टुडेन्ट रंनो जे अप्रवादी हिमाने हिकाय पुलिस प्रशासन ताबु सतै बाहाय एक्शन जागना बंग साकावा आबो बेलायखेनो दुखजनक कक जों चिनि मानथाइ सक्ताइनो साननानै थांका हिंकांकाय जों बुजागो तकजागो तिनि अमक ताल कगया जों दीर्घ बछर दरियानो 2016 नि सिमि जों नुगै फाइका अमहाय लाहार कासु बुरुम चिनि चराय रकनो चिनि स्टुडेन्ट फेडरेशन नो टीएसएफ रकनो गुली पर्यन्त कगजाखा अमहाय खलायै जों तिनि बुक्तबुकि उमै फाइजाक अम तिनि कताल कगया जों दरकार नांखा हिंकाय ताइबो बसखाङा आगरलायनाय आमो विशेष खलायै आगरतला सिटीओ टाउन तंमानिबा नगर पंचायतनि एरियाओ तंमानिबा गै आ जागाव ब्लक खाइका उत्तर गेट नर्थ गेट जों नुखा हिंकाय दुख नांगो आबनो जों चिनि मानथाइनो साननानै थांका हिंकाय जों उग्रबादी हिनजागो जों बलं बरक हिनजागो फियाबा जों कयनानै खलाय सानका हिंकांकाय बरक जों ताइबुसुक सालबुसुक जों थंजागै तंसिनाय जों आबुनि बागैनो जों नंखरका चिनि कक चिनि मानि कक ब्रकनो जों जेसा खलायतना जों नाहारनाय हिनै ताइ तिनि जों साक्सेस संखानाय जों सावै मानो ताइ कैसा प्रश्न कासावो नरक ताबु सावै दङ जे आगे बबाहायनो 2017 अमहाय खैनो तिप्रालेन मानखा हिनै आईपीएफ तिर कैसा आवाय खलाय माने बिसिंगो बाजी फुटाम खलायै बाजी सकलायखा वाक तानै चालायखा पुन तानै चालायखा आमहाय खलायलायै बेलाय तंथगलाय माने नुखा फियाबा जों आमो इमप्लिमेन्ट नंया रिनानि हिनै जोंनो कक रिवो रिया आंगै जोंनो थुङै दङ जों ताइबुसुक थंजाकनाय आबुनि बागैनो नरक
wansuk di tai wansukani jora sokpai khachini chung tini omo IPF tia chung tini chini bubagra Maharaja Pradut Bikram Manik Bahadur ni netritwe tini bini press conference ni bisingtui khlaiye chung sawai mankha je na amo chuno kokbrok no chini kokbrok kokthaino roman script bai rijak nai hinoi abono no chini chung poito khlaio poito chawo chini bubagra angkha chini poila hoite chini paithak chung bonono বিশ্বাস khlaio bini upre no chini jotto borosha asha jotto tiprasha jotto সাধারণ জন jotto public jotto na chini bubagra na hamjago aboni bagina bubagra na hambai ruoi ani okok samani orono thaka hambai